खुलुमबाय आं राकेश रामसियारि नैबे समाव आङो बर'सा देरहासार इउट्यूब चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ आं बरायबाय नैबे समाव आं दङ बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय फेमास जायगा नैबे मावजिगेन्द्रि मानास नेशनेल पार्क बे मानास नेशनेल पार्कआव आं दङ बेनिनो साखाथिथाराव दङ लोखि बाजार बेनिफ्राय नैबे 1.5 किल'मिटारसो जागोन बे जायगानिफ्राय आरो नोंथांमोना नुनो मोनदों नैबे केमेरानि उनाव नैबे बेथिंनो दैमारि फेमास जायगा दैमारि बे दैमारिया बेजोंनो थांनो हायो वालि चेकिं पॉइंट आरो बेवहायनो चेक खालामनाय जायो जाय बिथांमोना नैबे मावजिगेन्द्रि जानानै दैमारि बे दैमारियाव थांगोन थांग्राफोरखौ बेहायनो चेकिं खालामनाय जायो आरो लोगोसेनो नोंथांमोना नैबे केमेरानि उनाव बेवहाय भिजिटर बा बेवहाय फैगोन बेनि थाखाय माखासे इन्सट्राक्शनफोर बेवहाय होनाय जादों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों नैबेहाय फैनायफोरा बेवहाय बे मानास नेशनेल पार्क बेनि सिङाव पिकनिक जानो मोना आरो लोगोसेनो नो लाउड मिउजिक इनसाइड मानास नेशनेल पार्क बे सिङाव जेबो माने मिउजिक नैबे दामनाय देनाय बिदि बायदि खालामनो मोना बेवहाय आरो नो पार्टी एट फरेस्ट केम्प आरो नैबे साखाथियाव सिङाव पार्टी खालामनाय थामहिनबा बेवहाय खाना जानाय बे टटेलि बन्द बे इन्सट्राक्शनखौ बेवहाय हाबलांग्रा गेट बे गेटआवनो रोखायै लिरना दोनदों आरो जाय बेखौ मेनटेन्स खालामगोन बे मेनटेन्स खालामग्राफोरासो बे नैबे मानास नेशनेल पार्क बे नेशनेल पार्कआव एन्ट्रि जानो हागोन स' लोगोफोर आं नोंथांमोनखौ बारा गोबाव खालामला बै समायना नुथायखौ आङो दिन्थिनो थाखाय सिगांदों थ' बिदिब्ला
लोगोफोर नैबे जायगाथिंनो नोंथाङा नैबे दैमारि जे फेमास जायगा नेचारेलनि थाखाय बै जायगाया बेजोंनो थांनो हायो बेनिफ्राय लगभग 40 किल'मिटारसो जागोन आं नैबे सेवालि नैबे हाबलांग्रा जे गेट बेवहाय दङ आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे जायगा जे दैमारि हाबलांग्रा जायगा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आसा थिदों आंनि जिखिनि इनफरमेसन बे इनफरमेसन होनाया थोजासे आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बे इनफरमेसनाव बेनि थाखाय आं निमाहा बिबाय आरो लोगोसेनो माखासे उसुबिदानि थाखाय बै जायगासिम आङो थांनो हायाखै आरो लोगोसेनो नैबे आंनि जे ब्लग्स भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरनाय नैबे मावजिगेन्द्रिखौ आं दिन्थिबाय दा समा बेलासिनि 3 बाजिदों आरो बेवहाय नैबे मावजिगेन्द्रिनिफ्राय ओजोंहाय दैमारि थांनाय सिगां नोंथाङा नैबेहाय मावजिगेन्द्रि इक' टुरिजिम ससाइटिनाव मोनसे पारमिसन लानांगोन आरो पारमिसन लानानै नोंथाङा नैबे दैमारि थामहिनबा नैबे मानास नेशनेल पार्क बे नेशनेल पार्कआव एन्ट्रि खालामनो हायो बा थांनो हायो आरो लोगोसेनो नोंथाङा बै मानास नेशनेल पार्कनि समायना नुथाय बे नुथायखौ नोंथांमोना नायनो हायो आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे समायना नुथाय आरो नोंथांमोनखौबो नैबे समाव गासैखौबो बे जायगाखौ नायफैनो थाखाय आङो खावलायदों आरो लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरां बे जायगायाव जाय गोमालांनो हमनाय बै जिब जुनार बेखौ बेवहाय नुनो मोनो आरो लोगोसेनो बेवहाय फैब्ला नोंथांमोना गोजोननाय मोनगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव जाखिनि ब्लग्स भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव इनफरमेसन होबाय बेखिनि दिनैनि बे ब्लग्स भिडिअस होनाय बेखिनियावनो मिजिंथिदों नोंथांमोना आंनि जे इयुननि ब्लग्स भिडिअस बेवहाय लोगो मोनगोन स' गासैखौबो नैबे समाव साबायखर बावनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे समाव नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअसआव लोगो मोनगोन होननानै मिजिंथिबाय आसा थिदों नोंथांमोना आंनि ब्लग्स भिडिअस बे भिडिअखौ मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंब्ला अननानै नैबे समाव गासैखौबो बे जायगायाव फैनो थाखाय आं खावलायदों गोजोन्थों जय बर' हारिनि